गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। बिटिआरआव दासान्दि लक सभा बिसायख'थिनि दुंहाव बारहावा। बिसायख'थि आय'गआ दासिमबो बिसायख'थिनि अक्ट'खौ फोसावाखै। सोर देरहागोन, सोर जेनगोन कक्राझार लक सभा बियाबाव, बेखौ लानानै राजखान्थि दोलोफोरनि गेजेराव दाजाब दानख' खालामनाया सोलिगासिनो। फारसेथिं कक्राझार लक सभा बियाबनि थाखाय कंग्रेस दोलोनि बिजाथिया गर्जन मोसाहारिया जाबाय। गुबुन फारसेथिं UPPL दोलोआबो गावसोरनि बिजाथिखौ फोसावबाय। कक्राझार लक सभा बियाबाव UPPL दोलोनि बिजाथि महरै MLA जयन्त बसुमतारी बिथांखौ फोसावबाय। नाथाय BPF दोलोआ दासिमबो बिजाथिनि मुंखौ फाइनाल खालामाखै। थारैनो खाम्फा बरगयारी आरो पृथ्वीराज नारायण देबमेसनि गेजेराव सोर सासेया जागोन कक्राझार लक सभा बियाबनि बिजाथिया? बेखौ लानानै खाम्फा बरगयारी आरो पृथ्वीराज नारायण देबमेसनि गेजेराव दान्थे बिदान्थे जालायनायखौ नुनो मोनगासिनो। पृथ्वीराज नारायण देबमेसआ बुंदों, खाम्फा बरगयारीया मोनसे फिसा MCLA बिसायख'थियाव जेनदों। लक सभा बिसायख'थियाव माबोरै देरहानो? फारसेथिं खाम्फा बरगयारी बिथाङा बुंदों, पृथ्वीराज नारायणखौ आं सिनाया आरो बेजों जेबो सोमोन्दो गैया। बियो BPF दोलोआव जेबो लोब्बा गैया आरो बियो BPFनिफ्राय टिकेट मोननानै MP बिसायख'थि गेलेगोन होननानै आं साना। बेबादि गोख्रों बाथ्राफोरखौ बुंदों खाम्फा बरगयारी बिथाङा। सनितपुर जिल्ला एबसुआ जिल्ला सोलोंथाइ मावख'आव बोसोरफ्रोमबो नांगौबादि फरा बिजाब मोनजोबै आरो बर' बिजों गोजौ फरायसालिनि आनजादफोराव सोंथि बिलाइयाव गोबांथार जेंना जाबाय थानायखौ सुस्रांनो आरो जिल्ला आनजाद मिरुआव सासे बर' फोरोंगिरि थिसननो थाखाय इन्सपेक्टर अफ स्कुल आरो एडिसनेल डिस्ट्रिक्ट कमिशनार ADC नो गोसोखां बिलाइ गथायो। बे गोसोखां बिलाइ गथायनाय हाबाफारियाव बाहागो लायो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जित सरगयारीजों लोगोसे सोलोंथाइ नेहाथारि रिजय बसुमतारी आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि बिथांमोना बाहागो लायो। सनितपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि जित सरगयारी बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बर' बिजोंनि फरा बिजाबफोरखौ सरखारि फरायसालि आरो सरखारि नङै फरायसालिफोरावबो समजों लोगोसे फरा बिजाबफोरा मोनफैनांगोन आरो बर' बिजों गोजौ फरायसालिनि आनजादफोरनि सोंथि बिलाइयाव जेंना नुजाबाय थानायफोरखौ सुस्रांनायनि थाखाय बे गोसोखां बिलाइखौ होनाय जादों होननानै फोरमायदों। आधार कार्डखौ लानानै मोनसे मिथिनो गोनां खौरां। जायफोर दासिमबो आधार कार्डखौ आपडेट खालामाखै बैसोरनि थाखाय मिथिनो गोनां खौरां। जुदि आधार कार्डखौ दासिमबो आपडेट खालामाखै अब्ला थाबैनो आपडेट खालामनानै ला। आधार कार्ड आपडेट खालामनायनि जोबथा समखौ बे बोसोरनि 14 जुनसिम होनाय जादों। बे बिथोनखौ फोसावनानै होदों UIDAI आ माइ आधार पर्टेलनि गेजेरजों आधार कार्डखौ जेबो बेसेन होनाङा जासे आपडेट खालामना लानो हागोन। कक्राझार बिगियान फरायसालिमानि गोरायुं डक्टर आर्यन सिन्हाया बिटिआर सिडिउल कास्ट फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ गाज्रि आखु दिन्थिदों। बेखौ लानानै बिटिआरनि सिडिउल कास्ट फरायसा आफादनि मिरु आफादगिरि प्रदीप सरकारा कक्राझारनि आम्बेदकार भवनाव खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों अजद दैखांदों दि कक्राझार बिगियान फरायसालिमानि गोरायुं डक्टर आर्यन सिन्हाया कक्राझार बिगियान फरायसालिमानिनो 4थि थाखोनि मावथि जिबन सुत्रधरखौ जेबो जाहोन गैयाजासे साख्रिनिफ्राय बोख्लायनो हुमखि होदोंमोन। गोरायुं डक्टर आर्यन सिन्हाया अजद होदोंदि बिथांखौ माबा मोनसे जाहोननि गेजेरजों लाजि फोनांनाय जादों। बे जाथायखौ सोंखारिनानै सिडिउल कास्ट फरायसा आफादनि दैदेनगिरिया थाबैनो गोरायुं डक्टर आर्यन सिन्हानिसिम निमाहा बियो आरो बुङो, जुदि जिबन सुत्रधरखौ खामानियाव हाबनो होनाय जायाब्ला फरायसा आफादा फरायसालिमानि लांगोनायाव गोख्रों धरना होनाय जागोन होननानै बुंथिबावदों। बिटिआर सरकारा गुबुन गुबुन बिथांखिफोरनि गेजेरजों रायजो राजाफोरनो अनसुंथाइ होनाय बायदिनो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि BCDCनि नब्लाङाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानायनि गेजेरजों गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों गासै सा 200 फरायसुला फरायसुलिफोरनो 5,000 रांनि चेक राननानै होदों। खा एबा सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्टखौ लानानै आसामाव दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोनगासिनो। खानि हेंथायै गोबां माहारियारि आफादफोरनि सोमावसारनाया दासान्दि सोलिगासिनो। बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु एबसुनि मावख' बड'फा हाउसआव खानि हेंथायै खौरांगिरि मेल लादों।
मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुंदों, खाखौ जों माब्लाबाबो गनायनानै लाया। थांनाय 11 मार्च खालि खानि रुल्स गाइडलाइन्सखौ फोसावनानै होबाय। इमप्लिमेन्टेसननि थाखाय आसामनि थागिबि माहारियारि हारिफोरनि थामोनथानि सार्थखौ लानानै जेब्लाबो रैखाथि होबोगासिनो। मानोना खा आयेना जोंनि थागिबि हारिफोरनि धोरोम, राव, हारिमु, आसार-खान्थियाव गोबां गोहोम खोख्लैगोन। आसामनि गं 10 काउन्सिलजों लोगोसे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ खानिफ्राय जानगाराव दोननांगौ होननानै दिपेन बर' बिथाङा गोख्रों रावजों बुंदों। कंग्रेस दोलोआ लक सभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै हादरनि खौथि-खौथि आइजोफोरनि थाखाय माखासे बाथ्रा फोसावनानै होदों। कंग्रेस दोलोआ खुंथाय गोहोआव फैब्ला साफ्रोमबो आइजोफोरनि एकाउन्टआव बोसोरसेयाव 1 लाख रां सोनानै होगोन। साख्रिनि थाखाय आइजोफोरना 50% मासि थागोन। आसा मावफारिया आरो अंगनबादि मावफारियाफोरनि दरमाहाया बांगोन होननानै फोसावना होदों। जुदि कंग्रेस दोलोआ बे खेबाव खुंथाय गोहोआव फैयोब्ला बैफोर गासै खामानिफोरखौनो मावफुंजोबगोन होननानै गेरेन्टि होदों। रेशन कार्ड गोनां बिजाथिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरखौ फोसावना होदों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रेशन कार्ड गोनां मोनफ्रोम नखरफोरनो थाबैनो अरुणोदय आसनिखौ होनाय जागोन। रेशन कार्ड गोनां नखरफोरा संग्रा गेसखौ 300 रां खम बेसेनाव मोननो हागोन। बोसोरसेयाव 5 लाख रांनि बेसेन होनाङा जासे देहानि फाहामथाय लानो हागोन। बेजों लोगोसेनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरा 10,000 रांनि फर्म जमा होनायखौ सरकारा आजावबाय आरो बेनि नायबिजिरनाया सोलिगासिनो। बेजों लोगोसेनो सरकारा आइजोफोरना साबैसे गथ' दङ बेखौ सोंनाय जागोन। ट्राइबेल माहारिफोरना 3 आरो 4 गथ'फोर दङब्लाबो बे आसनिनि रांखौ मोननो हागोन होननानै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनानै होदों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।